Thank you so much. 네. Happy birthday to you. Happy birthday Belated जाबाय. to you. Happy birthday to you. V. Happy birthday to you. Thank you. 맛이 시기나요? लोगोसे दुखु मैयानि दिनाव गारियाव नुनानै स्टेटासआव नुनानै 막시아니 뭐 강치로 따돌러봐 찾아빌라이 목을 피우고 나가나 바라봐. 사시아유. 자라. Susun dah sama pun mai lai ayo. Mate tu gede dai mau kulai nong bang. 가복 글쎄 릴라데 뭐 비키고. 준줄리아. Tuntulia kia kandang malai ne आंथ' इसे आं मिथिखादों डाइरेक्ट मिथिखादों आं माने मिथिखादों आं बुंखादों आब'खौ बुंखाबाय थानाय आङो बार्थडेनि Ang होननानै judeng babang dai mau nasi si mama fi. gitu. Ang dai mau na belek ara. बिसोरो एसे एसे खाना लोंनायफ्रा बेखौ लोङाबो जायाबो ना मानसिया सोर सिरियास लागोन नोंसोरथ' रावबो सिरियास लाया सानखाबाय आङो खेलायदों सानबा सिरियास लाग्रासो मडेल Made. गावदा 그거 살고나 든데. Bye bye. मा Thank you Marsigi ba ya bang. लोगोसे दुखु मोनदों मैयानि दिनाव बयबो हेपि बार्थडे होननानै बासाव जेब्ला मेथाइ खनदोंमोन Gifu lah ni na giba. 아이 여기 비슈야. आयौ थैखाबाय आं 이파리 막았어. Makasih nih. Ayo, bisigi le. देखा बोला था ना